बेसेबा गोबाव जाथारबायलै आंनिया दिनै आगैमोना नेबायसो थाबाय खोना दाहालागै मोनफैला होननानै बा दासो नोंखौ जोंफोर दहानिफ्राय नेगासिनो मानो एसेबां गोबाव जानो आब' दिनै बुरजाथार हाथाय खालायदोंना बेनिखायनो गोबाव जाबाय मोनफैनायाव ओमफ्राय लाइमोन आब'खौबो लामायाव लोगो मोनबायना ओमफ्राय रायज्लायबायबोना एसे बिदियावनो एसे गोबाव जाबाय जों आरो दहायनिफ्रायनो नेबाय थादों दाबो मोनफैला जा लुगैखादों मेथाइखौ जानो लाबोदोंना लाबोआखै मेथाइखौलाय आब' लाबोदों दे माबा लाइमोन आब'नोबो मोनसे होबोदों आङो थुदो होमबा न' थुदो मा खारै जानांगो सादो जागोन जोंहा मोस्रोम आब'आ दै फुदुंना दोनखादोंआनो बा दैबो फुदुंना दोनखाबाय होनबासो थाब मोनलोंगोन लायो साहाखौ थाब जागोन होननानै फुदुंखाना दोनखाबाय आरो दैखौलाय थौ होमबालाय फै आब'आ नेगासिनो दै फुदुंनानै बापरे बाप दाहालागै मोनफैमारलालै ओंखामानो मोनलायलांबाय आंनिया साहा फुदुंनो होनना दै फुदुंनायाथ' गैला गुसुआनो जाजोब्बाय बियो नोंना मा दाहालागै मोनफैमारला मा जाखो आरो नै सासेखौबो नायनो हरबाय गैया बेबो फैला मा जाबावनो मानसिफोरा मेथाइ जानो खां खां जागासिनो होनना मोनथिखागौ गैया थेवब्लाबोसो थाब फैया थाब फैनांगौ दै फुदुंनाया ओरैनो थांबायलै आंनिया आरो खेबसेबाव फुदुंखानांसिगोन गिनायबो मोनदोर' एसे मायबाफोरसो जाबाय नामायोबा आंहा आरो थाब मोनफैयाबा माबा मायबिसो सानफ्लाङो गिनायबो मोनोना आजिखालिनि दिनखालफोरा गाज्रिथार जालांबाय है आंबो ससे नायहैनायानो हामसिगोन नामा माथो गोबावथार जाबाय है मा जाबावनो आगै मोस्रोम आगै फैनाय जों मोनफैबाय दे दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो नै थांगासिनो बा एसेबां गोबाव आरो गोथावथार एसेबां गोबावखायसो मानोलाय एसेबां गोबाव जानाय हाथायखौनो एसेबां बुरजा खालायखादों गोबाव जाया मा जागोन देनाय आरो लाइमोन आब'खौबो लोगो मोनदोंमोन आं दिनै लामायाव बेजोंबो एसे रायज्लायबाय नालाय ओंखायथ' गोबाव जाबाय ओरैनोबा माथो लामायावनो ओंखारा दिनैलाय मानोथो ओंखारखौलै बेलाय माबा थास' खादों आब'आ उना खानानै नुनानै आंहासो बोरैबा मोनलायलांदों थास' मानो माबानोलै मालाय दादैया जेबोखौनो लाबोआनो जेबो मैगंखौनो लाबोखायानो आरो लाबोबा गाव हारसिंल' जाखायोनो जोंहानिफ्राय थांनायनिफ्रायनो मालाय जेबो मोनजाखायाखैनो जेबो मैगं थाइगं मिथाइ आखाइ जेबो मोनजाखायाखैनो उफाय गैयिनि बेनिखायनो थास'खौनो खानांगौ जाबाय आयु दादैया मानो इसेबां बिदि दायो लाइमोन आब'लाहानो एसे मैखुन हैनांगोन र' एसे दंबावोना मैखुना थां होनबा दायो हैबानो जाबाय गोथावथारलै आब' मालसवाया मा जाला नामा जागोन र' मानो जाया आङो साहाजोंसो जागोन आंनोबो दे साया नोङो थाब मोनफैगोन होननानै आंहा साहा फुदुंनो थाखाय दैखौ मालाबानो फुदुंना दोनखादों नै गुसुआनो जालांबाय माथो लाबोदों गासैखौबो लाबोजोबदों थां बेदरबो लाबोदों फुवासे थां संहैदो थां नोङो संबा मार गोथाव जाखायो साहाखौ फुदुंग्रोनि र' आब' बेनिफ्राय बेदरखौ एवनोसै दे होनबा आंबो मानसिया मेंबाय आखाइ आथिं सुहैनि र' साया आंनोबो दे आंनोबो फुदुंगोन दे गासैनोबो फुदुंखागोन आङो बुङाबाबो थां मा खारै फुदुंनो थां मा लेक्सार मारिबाय थाखो र' नै मनाया लांदो माखारै हर लाबो दिनैसो दिनै बुरजासो ओंखाम जाखानांसिगोन बेसेबा गोबाव जाखाबायमोन बेदर मोनजायैया मोनजासिगोन दे जन्दगी में सिर्फ खाना पीना उन्दुबाय करना और खिबाय करना है नो टेंशन नो खामानि मावनाय
건더기फोरा बिदिनो जानांगौलै बिन्दास टेनसन फ्रिनो हामदोंसोलै आंनिया बयफ्रेन्ड सयफ्रेन्ड गैया बिन्दासनो बयफ्रेन्ड थाबा माथो मा टेनसनसो जायोलाय मानसिफोरासो बुङो माथो जाय जायनिया बयफ्रेन्ड दं इसिलेमे गोसथोनाय करनिखौ दासान्दि सानथ'ला नांला आंनो गोसथोनाय सुस्थोनाय बिदिनो मोजाङै हासिनो बिन्दास आंहा जिउआव जेबो टेनसन लानो गोसो गैया आरो आंहा हामनोबो जेबो गोसो गैया गोसथोनाय थाबा टेनसन जागोन टेनसन जाबाथाय मानसिया हामलांगोन नाङा बिदिनो मोजां आङो हामनो गोसो गैया आंहा गायदे टेनसन लेने के लिए नहीं देने के लिए आए हैं रांखावरि दाला मोखाङाबो दाबो मोनफैला ओंखामाबो दाबो मोनला दा एसेबां गोबाव ओंखाम होयो रागासो जोंलायलांबाय आङो आइखौबो आंनिया खिन्थु आइडियाया मोजां जाथारदोलै एबारनिफ्राय जुदि आंखौ मायबा खामानि मावनो होयोना बिदिनो खालामबाय थागोन आङो उदै जाबाय खिबो जाबाय खर'फोरा मा फिसा उदै सानाया हामबायना आइदै हामाखै आयै आयु फिसा माबा जाखो दा मुलि लायनो हरनोबो रावबो गैया नोंसा आफायाबो गैया न'आव आइदै थैसिगोन आङो आइदै थैमारसिगोनलै आं एफा गोजान लामादां बोरै थांनो मुलि लायनो आइदै माबा रांखावरिया दाला मोखाङा मोनफैयाखै ओहो मोनफैयाखै दाबो फैसाला दाला मोखाङा माबा खालामबाय थादों बेयाव दाहालागै मोनफैला बै रायज्लायबाय थानाय बोरायजोंनो बियासो लोगो हमगासिनो खोना रायज्लायबाय थादों खोना पार्कआव थांलायदो खोना बिसोरासो बोराय बुरैनो समाया मदरानो जानो दाबो मोनफैला माथो न'फोरावबो बामब्लेमा सोंथेसोदोलै नोंनि उदै सानाया होनबा आंलाय नोंखौसो साफा खालायनो होनो सानदोंमोन दा उदै सानाया होनला आइलाय बाराद्रायसो सादों आंनि उदैया मुलिखौ लायाबाबो जागोन दे नाङा र' फिसा नायनि र' नोंनि उदै सानाया बाराद्राय जालांबाय ओंखाम ओंख्रियाबो मोनखाबाय आंहा ओंखाम मोनबाय आयै बोहैनिफ्रायनो बुंनांगौ ओंखाम मोनबाय होननानै थुदो जाहैनोसै उदै सानाया हामबाय आंनि आयै हामबाय फिसा हाममारबाय हामबायथ' बहायनो बुंनांगौ साला मानसियाबा ओरैनो खथ' ओंखाम ओंख्रि खाना दंखायो पेट में खथक सुहादर रही है आयै आंनिया आयै ओमफ्राय কি सब्जी बनाया है কি सब्जी बनाया है सबायजों ना गोरान मा सबायजों ना गोरानल' संबाय थायोलाय अमा बेदरफोरखौबो संनांगौलै आयै मा ना गोरानफोरखौल' नोंनि थाखाय दाउदै एसे एवना दोनखादों दे माइ फिसा आङो होनबा जागोन दे सोलिगोन फैदो होनबा माइ फिसा थौ गायदे का गंदगी बहुत ही बिंदास है याहू या गायदे ऐसे ही लोगों को मुगशु बनाते रहेगा और आराम से खाते रहेगा गंदगी में टेंशन लेने का नहीं देने का है देने का Sonana o meşkla baba आं दिनै मार खुसिखा आंजों गिदिंनो मोननायखाय नङा होनबालाय मानोथो आं दिनै दख'ना गोदान मोनगोन आरो गोथाव मेथाइ मोनजागोन आरो आपेल आंगुरबो मोनजागोन मार खुसिखा आं दिनै बा सना बा नोङो बिदिसो आंखौ लोगो मोननानै दामाने जेबो रंजायाखै नोङो हा
दख'ना मोनगोनखाय आफेल आंगुर मोनजागोनखाय मेथाइ मोनजागोनखायसो नों थारमाने रंजादों। मानो रंजाया जानो दिनै सना रंजादोंलै रंजादों। रंजा मारदोंना सना? अलै सना सना आंनो खिन्थु जिअ दख'ना आरो रं नाम्बार दख'नासो नांगौ दे। मायो मा रं नाम्बार दख'ना मा जियो दख'नालाय दिनैसो खोनाफेरदों आङो खोनाफेरानो बेसे लायोब्रा? सिगां दामखौसो सोंग्रोबाय खेफ्राया। होनो गोसो गैया न' नोङो आंनो दख'ना बायना हो आं मिथिगौ। सना मानो बिदि आं ओरैनो दामखौसो सोंदों दामखौबो सोंनो मोनला होनबा। मिथिगौ आङो खेफ्रानो दुनियाव गैयि खेफ्रा। खेफ्रा नंगौबाबो नङाबाबो आं नोंनो दख'नाखौ बायना होखाया। ओइ खेफ्रा साला मा सानबाय थाखो? जेबो नङालै सना। फैसाखौलाय बेसे लाबोमारदों नोङो? लाबोदोंलै 10,000सो लाबोखादों। माखौ सिन्थादों नोङो सना रांखावरि? लाबोमारदों होनबा माबा फार्स्टआवनो जोंहा हटेलाव हाबग्रोगोन। मा जागोन मिथिगौ? अमा बेदर जागोन, चिकेन तन्दुरि जागोन, ओंखाम जागोन, चावमिन जागोन गासैखौबो जाजोबगोन दिनै आङो। जानो हागोन दे सना जानो हागोन। न'सो अमा बेदर नङा माइबासो जागोन आं नोंनो। ओमफ्राय जाखांनायनि उनाव दख'ना बायनो थांगोन। गांनै लाखागोन आङो दख'नाखौ। दख'नायानो गैया जाथारदोंलै आंनिया सना। दख'ना बायखांनायनि उनाव आरो आफेल आंगुरफोरखौ बायनोसै। बेनिफ्राय न'आव थांनोसै। न'आव थांनानै आरामसे सानफ्रोमबो थाइसे जाबाय थानोसै। रावनोबो होखाया आङो। बेथनोबो रावनोबो होमारालै आङो थाइसेबो सानफ्रोमबो जाखुमाबाय थागोन। द्रामाखौ सुरु खालामदोंलै थाख्ला। सना फैसाखौ दिन्थिनो र' आङो। नै दिन्थिनाय। माथो फैसा गैला? फैसाया गोमाबाय आंना गोमाबाय बेगानो गैला। सना दा मा जागोन? नोङो जेबोखौनो बायनो मोननाय नंला माथो। नोंनि दख'ना बायनो नागिरनाय आफेल आंगुर बायनो नागिरनाया गैला ओरैनो थांबाय माथो। गैलालै गैला। मोजाङै नायनाय दं खोना दिनै मोजाङै नायनाय। अबावबा हाबसोहैना दङ खोना दिनै मोजाङै खन' दे मोजाङै नागिर। गैलालै सना गैला फैसा आंना गोमाजोब्बाय 10,000 मानिमोन। मा नोंफा खर' रखमथ' लानायमोन नोङो मोजाङै लानो हायामोन नामा फैसाखौ? मोजाङैनो लादोंमोनलै सना आंखौ रायनाङा।